खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फोरोंगिरिनि ट्रेन्सफार लानायनि जि होखानाय समायसीमा बे समायसीमाखौ बांहोबाय डिपार्टमेन्ट अफ स्कुल एडुकेशननिफ्राय नटिफिकेशन फोसावदों डाइरेक्टरेट अफ एलिमेन्टारि सेकेन्डारि आरो समग्र शिक्षा आसामनि सिङाव फोरोंगिरिनि ट्रेन्सफार लानो हास्थायदोंब्ला एप्लाइनि होखानाय समायसीमाखौ बांहोबाय सिगांनि समाव होखानायनिफ्राय बांहोनानै 20 मेसिम खालामनाय जाबाय जायफोर गोसो गोनां आरो एलिजिबल बिथांमोनहा 20 मेसिमनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन वेबसाइटआ जाहैबाय hrmsasam.in बेनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन आरो अफलाइन एप्लाइ खालामनायखौ लानाय जानाय नङा होननानैबो रोखायै मख'दों सिंगल मिउचुएल ट्रेन्सफारनि थाखाय जायफोर एलिजिबल आरो इन्टारेस्टेड बिथांमोनहा 20 मेनि गेजेरावनो hrmsasam.in बेयाव थांनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन चिरां जिल्ला पुलिसनि जाफुंसारनाय थांनाय बावैसो सान सिगां मानास माहारियारि हाग्रामानि सिङाव थानाय फानबारि रेन्जनिफ्राय माथाम थैनाय मैदेरखौ बोखांनो हादोंमोन बेदायाव संदाननानै साथामखौ हमनो हादों महेश इस्लारि जावेद बरगयारि आरो चरण बसुमतारी बिथांमोनखौ बेदायजों लोब्बा थानायनि सन्देहआव हमनाय जादों आरो बिसोरनिफ्राय गंनै आखाइजों बानायनाय सिलाइजों लोगोसे गुलि वाकी टकी माखासे मैहुर खालामग्रा मुवा बेसाद आरो मैदेर हाथाय थाइनै मोननो हानाय जादों माखासे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानैनो बिसोर साथामखौ हमनो हानाय जादों होननानै फोरमायथिदों चिरां जिल्ला पुलिस गोजौ बिबानगिरि अक्षत गार्गनि दैदेननायावनो महेश इस्लारि जावेद बरगयारि आरो चरण बसुमतारी बिथांमोन साथामखौ हमनो हानाय जादों आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय भारत भुटान सिमानिफ्राय हमनो हादों बिथांमोन साथामखौ आरो बिसोर साथामजों लोगोसे सोरबा सुबुं थाबावनो हागौ होननानै सन्देह खालामदों पुलिस बिफाना आरो बेनि सायाव नायबिजिरनाय जागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों पुलिस बिफाननिफ्राय बिटिआरआव जौगानायनि नुथाय सोरखारनिफ्राय मदद मोननो हायैनि जाहोनाव गामिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि पकेटनि रां बाहायनानै आरसीसी दालां लुनानै लानो गोनां जादों आरो गासै रायजो राजाखौ मदद होनो थाखायबो खावलायहरनो गोनां जादों सालबारिनि अन्थाइबारि थाराइबारि आरो नरसिंबारि गंथाम गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला सालबारि कालपानानिफ्राय मानास नेशनेल पार्कसिम थांनाय लामायाव थानाय कालभारा थांनाय 7 बोसोर सिगांनो दैबानाजों बुखारलांजादोंमोन बै समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा गोबां जेंनाजों लामा बारलांनो गोनां जादों मोनफ्रोमबो बोसोराव रायजो राजाया रां बाहायनानै औवानि दालां बानायनानै लानो गोनां जाबोदों बेनिखायनो दा आरसीसी दालां बानायनो थाखाय थांखि लादों रायजो राजाफ्रा बेनि थाखाय सोरखारनिफ्राय मदद मोननो थाखाय गोबां खेब खावलायबोदों नाथाय मदद मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों ओनसोलनि MCLAआबो जेबो मदद होआखै बिसायख'थिनि समाव नखर नखर हाबदोंमोन नाथाय देरहाखांनायनि उनाव बे ओनसोलाव नुनो मोनाखै होननानै फोरमायथिदों जायनाखि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रानो देरहासार होदों बेनिखायनो मदद मोननो हास्थायनायखौ फोरमायथियो रायजो राजाफ्रा लोगोसे फोरमायथिबावदि थांनाय सोरखारनि समावनो दालांखौ मोननो हादोंमोन नाथाय दैबानाजों बुखारलांजानायनि उनाव सिगांनि सोरखाराबो मावनो एसे समय मोनदोंमोन नाथाय दानि सोरखारा 5 बोसोर जानोसै नाथाय बे ओनसोलखौ नोजोर होआखै होननानै फोरमायथिदों लोगोसे बुंथिबावोदि गोजोन फैबाय जौगानाय फैबाय थांनाय 17 बोसोराव जेसेबां खामानि जादों बे 5 बोसोराव गोबां खामानि मावदों होननानै बुंनायखौ निउसफोराव खोनानो मोनो बा नुनो मोनो नाथाय बे मोनथाम गामियाव दासिमबो थरसेबो अन्थाइ बाला गोग्लैयाखै होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा बेनिखायनो सोरखारनिफ्राय मदद मोननो हास्थायनायखौ फोरमायथियो जायनाखि आरसीसी दालां बानायनो थाखाय गोबां रां नांगौ आरो रायजो राजाफोरनि राङा थोजासे नङा बेनिखायनो बयबो जाहाथे मदद होलायलायो मानोना बे लामाया बयनिबो थाखाय होननानै बुंथियो आरो जाय बांसिन रां अनसुंथाइ होगोन बेनि मुंखौ दालाङाव लिरनाय जागोन होननानैबो फोरमायथियो रायजो राजाफ्रा नैथि खोलोबनि पन्चायत बिसायख'थिनि थाखाय ड्राइ डे फोसावदों रायजोनि माखासे जिल्लाफोराव कामरुप मेट्र'आव सानथाम ड्राइ डे फोसावदों मैयानिफ्राय लानानै 5, 6 आरो 7 मे गासै सानथामाव ड्राइ डे फोसावदों 7 मेयाव मोनाबिलि 4:30 बाजिसिम ड्राइ डे फोसावदों कामरुप मेट्र'आव बेनि अनगायैबो जायफोर जिल्लाफ्राव पन्चायत बिसायख'थिनि नैथि खोलोबनि भट होनाय जागोन बेफोर जिल्लाफ्राव ड्राइ डे फोसावदों मख'नो गोनांदि 11 मेयाव काउन्टिं जागोन आरो बे 11 मेयावबो ड्राइ डे फोसावदों मख'नो गोनांदि नैथि खोलोबनि भट होनाया धुब्री साउथ सालमारा मानकाछार गवालपारा बङाइगाव बरपेटा बजालि नलबारि कामरुप मेट्र' हजाइ नगाव मरिगाव आरो दरं बेफोर जिल्लाफोराव भट होनाय जागोन बेफोर जिल्लाफोराव बिसायख'थिनि समाव ड्राइ डे थागोन
जायफोरा आयेनखौ फालिया बिथांमोननि हेंथा गोख्रों राहा लानाय जागोन होननानै सांग्रांथि फोसावदों। जौ गलाजों लोगोसे बारफोराबो बन्द थागोन बिसायख'थिनि समाव। पन्चायत बिसायख'थियाव गासै 1,80,36,682 भटारफोर दङ। बेनि मादाव 90,71,264 हौवाफोर आरो 89,65,10 हिन्जावफोर आरो 408 गुबुन। बिटिआरआव गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि दोलो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय नाजादों। बे लेखायै हेड अफिसखौ बेखेवबाय। क'क्राझारनि देबोरगाव बालागाव पार्ट 2 आव हेड अफिसखौ बेखेवबाय। आफादगिरि अनजालि दैमारि बिथांनि नुजाथिनायाव हेड अफिसखौ बेखेवदों, जेराव डक्टर अनजालि दैमारिजों लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि प्रदीप कुमार ब्रह्म आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि आरो मावथिफोराबो बेयाव बाहागो लादों। हेड अफिस बेखेवनाय हाबाफारि लानायजों लोगोसे जयनिं हाबाफारिबो लादों, जेराव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि मावथिफोरा गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि दोलो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआव हाबफैदों आरो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामगोन होननानै फोरमायथिदों एपिबि राजखान्थि दोलोनिफ्राय। गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि दोलो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव मा गोहोम खोख्लैनो हागोन, अदेबानि बेसेबां गोहोम खोख्लैनो हागोन बेखौ समाजआ फोरमायगोन। हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आनजादाव सोंनाय बिलाइ लिक जानायनि केसाव 9 प्रिन्सिपाल आरो सासे साबजेक्ट टिचारखौ सासपेन्ड खालामबाय आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनिफ्राय। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां खुंजानाय हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आनजादनि सोंनाय बिलाइया लिक जादोंमोन। बे केसाव नायबिजिरनाय हाबाया जागासिनो दंमोन आरो प्रिन्सिपालफोरनो सकस नटिसबो हरदोंमोन, नाथाय नांगौ बायदि फिननाय होनो हायैनि जाहोनाव 9 प्रिन्सिपाल आरो सासे साबजेक्ट टिचारखौ सासपेन्ड खालामबाय। सासपेन्ड खालामजानाय साबजेक्ट टिचारनि मुङा गवालपारानि हिमानि दत्ता। बिथाङा बागवान एचएस स्कुलनि साबजेक्ट टिचारमोन। एडभान्स एसामिस पेपार लिक जानायाव बिथांनि आखाइ दं, बेनिखायनो बिथांखौ सासपेन्ड खालामनाय जादों। बिथांनि अनगायैबो 9 प्रिन्सिपालनि मादाव डक्टर रहित चन्द्र राभा, चान्दिया बेजबरुवा, धेमाजि जिल्लानि कविता चुटिया, गपिराम दले, लीलामणि बरगहाय, धुब्रीनिफ्राय मयनाल हक मण्डल, रङियानिफ्राय प्रदीप कलिता आरो सानै गासै 9 प्रिन्सिपालफोरखौ सासपेन्ड खालामबाय आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डआ। इण्डियान आइडल सिजन 12 उइनार अदेबानि इण्डियान आइडल सिजन 12 खौ देरहासार जानो हानाय पवनदीप राजन बिथाङा गिख्रंथाव जाब्रबथाय जानायनि जाहोनाव बिथाङा जिउजों जुजिगासिनो दङ। गारि जाब्रबथाय जानायाव बिथांनि खर', आथिं, आखाइ आरो देहानि गुबुन गुबुन बाहागोआव गाज्रि जोखोम जादों आरो बिथाङा बे समाव जिउजों जुजिगासिनो दङ। उत्तर प्रदेशनि आमरहायाव जादों गिख्रंथाव जाब्रबथाया। गावनि गोदै गारांनि थाखाय बिथाङा बयजोंबो अनसायजादोंमोन आरो बिथाङा इण्डियान आइडल सिजन 12 खौ देरहासार जानो हादोंमोन। बिथाङा गुबैयै उत्तराखण्डनि थागिबि, गावनि सासे लोगोजों लोगोसे गारि ड्राइभार जयै उत्तराखण्डनिफ्राय नयदा फारसे फैगासिनो दंमोन, नाथाय बे समावनो ड्राइभारा उन्दुलांसननायावनो बिथांमोननि गारिया गंसे ट्राकखौ गोख्रोङै सौग्रांदों, उननिफ्राय सौख्रांदों, जायनि जाहोनाव गारिया थेर बेथेर जादों आरो साथामबो गाज्रि जोखोम जानो गोनां जादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो खाथि खालानि सुबुंफोरा मददनि थाखाय सिगांबोदों आरो साथामखौबो गाज्रि हालोदाव नुनायनि उनाव सोरखारि नङै गंसे देहा फाहामसालियाव साथामखौबो थिसनदों। बेनि उनाव मेथाइ रोजाबगिरि पवनदीप राजनखौ आइसिइउआव थिसननाय जादों। दा बिथाङा गोब्राब थासारिजों जुजिगासिनो दङ। रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' श'रुमा। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया साखा खबनै मटर साइकेल बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे सिलिं फेन गंसे मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिबो मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल आरो स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। SP160 मडेलनि मटर साइकेल बायोब्ला 32 इन्सि LED टिभिबो मोननो हागोन। बेनि अनगायैबो एक्टिवा 110 आरो डिअ 110 मडेलखौ बायोब्ला 3000 केशबेक मोननो हागोन नोंथांमोना। गोरलैयैनो फाइनान्सआव मटर साइकेल नङाब्ला स्कुटिखौ मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनानैनो जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा बायनो हागोन। थाबैनो नोंथांमोनहा बे खाबुखौ लानो हागोन। गोलोम बोथोरनि थाखाय काजलगावनि MMH अट' श'रुमा फोसावनाय बे अफारा 5 मेनिफ्राय जागायबाय आरो 5 जुनसिम थागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों